सिगां सेन्टाराव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायथिखौ आङो बादारि फिल्म प्रडाक्शननि जानानै साफ्रोमबो रायजोफोरनिसिम गिदिरफोरनो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो उन्दैफोरनो आंनि अननायखौ आं जासिनाय थाबाय। दा आङो बादारि फिल्म प्रडाक्शननिफ्राय मोनसे बैसागु गोदान एलबाम दिरुनदों। दा बियो दिनैनो आपल'ड होनाय जासिगोन। दा बिनि थाखायनो नोंथांमोन बयखौबो अननानै बादारि फिल्म प्रडाक्शनखौ सापर्ट खालामनो थाखाय आंनि गोसोनिफ्राय खावलायनाय थाबाय आरो बिनि लिंकखौ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरैनो नुनो मोनगोन। बेनोसै खाम सिफुंनि बर' मिउजिक भिडिअ बैसागुनिनो बियो। आंनि सिनायथियाथ' सानसुमै मुसाहारि। आङो बादारि फिल्म प्रडाक्शननि आन्डारावनो दा खालामगासिनो। गिबियाव आं खुलुमग्रोबाय। भिडिअखौ आङो बैसागुखौ लानानै बरनदों, मोनसे बैसागुनि मिउजिक भिडिअ आरो। मानोना जोंहा बैसागुआ मोनसे बर' हारिनि एंगारनो हायै मोनसे पार्ट। बेखौ लानानै आं जास्ट माने बैसागु बागुरुम्बा मोनसे माबाखौ बानायदों आरोखि। टाइटेलखौ आं दोननाय जादों खाम सिफुंनि माने गोदै देंखो बे आरो। दा बेवहाय माखासे खामानि मावनायाव जोंहा टेकनिशियानफोर दं आरो बेयाव आर्टिस्टफोर दं। आर्टिस्टफोर जाबाय सानसुमै मुसाहारि, बिथाङा माने एक्ट्रिस रलाव लादों आरोखि। ओमफ्राय केमेराखौ खेबदों दिहुल बसुमतारी आरो माबा करिय'ग्राफिखौ खालामदों मानब लाभलि। आरो बेजों लोगोसे जोंहा मेकआपमेन दं कल्पना बसुमतारी। आरो बिदिनो माखासे दंबावो आरो मिउजिक फुलुं ब्रह्म बानायदों, ओमफ्राय मेथाइखौ खनदों उषा ब्रह्म। दा बिथांमोननि आं मोजां मोनदों खोब, गानफोरखौ मोजां मोननानै आङो सेलेक्ट खालामनानै बानायबाय आरो भिडिअखौ आं नायनानै दा आंनि मोन्दांथिया माने मोजां मोनगोन, रायजोफ्रा अनसायगोन बे आं आसा खालामदों आरो। खस्थ'आथ' बिराद खस्थ', माने ओइदिनखालि बानायनायाव साननै लादों एलबामा। ओमफ्राय ओरैबायदि जादों माने माबाया मोजां नङा, बोथोरा अखा हादों। अब्लाबो जों नेयै नेयैबाबो बानायनांबाय, मानोना जोंहा बैसागुआव फैगासिनो दङ। बे हिसाबै जोङो हाखु दाखुयैबाबो बानायनांबाय आरोखि बे जिनिसखौ खस्थ' खालामनानै बानायदों आरो। आंनि भिडिअखौ नायनो थाखाय दिनै आं रायजो राजाफोरनिसिम खावलायगोन आरो सिगाङावबो आङो बिदिनो फेसबुकनि चेनेल मोनसे सिनेमा रिलिज खालामनानै आङो मिडियानि थ्रुयै रायजोफोरनो मेसेज होनानै रायजोफोरनिफ्राय आङो अनसायनायखौ मोन्दों। बेबायदिनो फैबाय थानाय समाव आरोबाव बादारि फिल्म प्रडाक्शनखौ जाहाथे नायगिरि नोंथांमोनहा जाहाथे सापर्ट खालामो, साबस्क्राइब खालामो आंनि चेनेलखौ। आरो बेबायदिनो नोंथांमोननि अननाय मोनोब्ला आरो आं मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानायनि खरागखौ मोनगोन होननानै आं सानो आरो। भिडिअखौ बादारि फिल्म प्रडाक्शन मोनसे इउटुब चेनेल दङ, बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो मोनगोन आरो। बैसागुआव फैगासिनो दं, बेनि सिगाङाव आङो रायजोफोरखौ हामलायथि होनाया बेनो, जोंहा बैसागुआव बर'फ्रा मोनसे माने बिराद गिदिर, बेखौनो देरसिन फोरबो होनना मानियो। दा बे फोरबो मानिनायाव जाहाथे आंनि हामलायथिया जाहैबाय रायजो राजाफ्रा बयबो बैसागुखौ आंगो होननानै फालियो सिबियो, नाथाय माखासे बे माने फेग्रा बेसादफोरखौ बांद्राय इउज खालामालाबानो जों रंजानायखौ मोजां लांनानै बयबो मोजां गाहामै गाहाम बे बोसोर गोदानखौ लोब्बा लाखिनानै जाहाथे थांना थानो हायो आरो सोलिनो हायो, बेखौ आङो खावलायदों आरो रायजोफोरखौ। बे मोनसे गोदान एलबाम बेखेवबाय, बेखौ रायजोफोरनो मोनसे पाब्लिश खालामना होनाय जासिगोन। नोंथाङा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै माबायदि गोसो गोजोननाय? गिबियावनो बोसोर गोदानजों लोगोसे आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायजों आं सिबिनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरबाय। दिनैनो बे बादारि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय खाम सिफुंनि देंखो जे एलबाम जोंनि बर'नि समाजाव गोदान एलबाम महरै नुजाबोदों। थारैनो आं बेखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं हास्थायगोन जाय बिथांमोना बे एलबामाव फाव एक्टिं एबा देंखो बोदों, जाहाथे बिथांमोनहा बेबायदिनो सिगाङाव बारै खालामबाय थायो। आरो आं बेखौनो खावलायगोन जे गासैबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोजों आं गुरैयै खावलायहरगोन जे बादारि फिल्म प्रडाक्शनखौ जाहाथे नोंथांमोना फल' खालामो आरो बिथांमोनखौ थुलुंगा होनायजों लोगोसे सापर्ट होयो, जाहाथे बिथांमोना नोंथांमोननि सापर्टजोंनो जाहाथे जोंनि बर' समाजाव गोदान एलबाम
एबा फिल्म एबा जोंनि हारिनि राव धोरोमखौ फोथांनायाव जाहाथे बिथांमोना जेब्लाबो दावगालांनो हायो आं बेखौनो बुंनानै गोजोननाय मोनो। जों मोनसे बुस्थुखौ नुनो मोनदों जे एलबाम होनोबा मोननै पार्टि थायो बैसागु एबा गुबुन मोनसे पार्टि बेहाय हारिनि मोनसे हारिमुवा जे बेरखाङो बे बिथिङाव जों बेरखांनाय माबायदि थारैनो आं जिखिनि भिडिअनि पिक्सार एबा केरेक्टारखौ नुनानै थारैनो बे मोनसे बोथोरजों खाब गोनां मोनसे बैसागु मेथाइ आं आन्दाज खालामदों। लोगोसे जोंहा बोथोरजों लोगोसे मेथाइनि माखासे फेक्टफोर दं जाय फेक्टखौ जों बे मेथाइआव जों नुनो मोन्दों। जेरै बोसोर गोदान होननानै बुङोब्ला जे बिफां लाइफांजों लोगोसे दाउसाजों लोगोसे बेबायदि गोरोबनाय थायो। थारैनो आं नुदों बे एलबामाव जोंनि समाजजों गोरोबनाय मोनसे देंखो जादों। हारिनि आगजुखौथ' बाहायदों सिफुं खाम सेरजा गासैखौबो जों बाव नुदों आरो जोंनि जिखिनि हारिनि जिखिनि गाननाय जोमनाय थारैनो बे एलबामाव दंजोबो। रायजोफ्रा नायनानै गोजोनगोन होनना सानो आं आसा खालामो रायजोफ्रा नायनानै मोजां मोनगोन आरो बिथांनि बादारि फिल्म प्रडाक्सनखौ जाहाथे फल' खालामो आरो हेफाजाब होयो। आं चिरां जिल्ला बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशननि मावफुं आफादगिरि जानानै बयखौबो आं खावलायगोन जाहाथे दिनैनि बे बादारि फिल्म प्रडाक्सनजों दिहुनजानाय खाम सिफुंनि देंखो बे बर' एलबाम बैसागु एलबामखौ जाहाथे बयबो नायनानै सापर्ट होयो बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय